दिनै दुलाराय जोंनि आसामाव थानाय बा आसामनि बाहेरायाव थानाय साफ्रोमबो बर'सा जायफ्रा 34 बोसोर बर'लेण्ड एबा बड'लेण्ड मुभमेन्टआव इनभल्भ जानानै बायदिसिना केस जाबजानाय दङ। बे केस जाबजानाय साफ्रोमबो जोंनि एक्स वर्कारफोर बा कमरेड्सफोर जेरै एबसु मुभमेन्ट आरो एनडिपि मुभमेन्टनि सोद्रोमाफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो जायफ्रा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एक्स एनडिपि हान्जाफोरनो गाव गावनि केसफोरखौ होआखै दासिमबो बिथांमोनखौ बे सानबानि गेजेरावहाय गाव गावनि केसखौ जमा होफैनो थाखाय खावलायनाय थाबाय। बे जमा होनाय टाइमाव गोनांथि आगजुफ्रा जादों बिथांनि सेल्फ एड्रेस थानांगोन कमप्लिटलि आरो बेजों लोगोसे बिथांनि केसनि सेक्सन नाम्बार थानांगोन। बबे पुलिस स्टेसनाव बिथाङा केसखौ जाबजादोंमोन बे पुलिस स्टेसना थानांगोन। बबे जिल्लानिमोन बेबो थानांगोन। बेखौनो जोङो बिटिआर सरकारनि जानानै थामहिनबा आं सासे एनडिपि एक्स वर्कार हिसाबै साफ्रोमबो जोंनि एबसुनि सोमावसारगिरि केस जाबसिनजानाय साफ्रोमबो जोंनि एनडिपिनि मुङाव केस जाबसिनजानाय रायजो राजाफोरखौ गुरै खावलायनाय थाबाय। बे सानबानि गेजेरावनो जायफ्रा केस नाम्बारफोरखौ होफैयाखै सेक्सनफोरखौ होफैयाखै आरो सोरबा होफैदोंब्लाबो बिथांमोना गाव गावनि नामखौल' होफैदों, बेवहाय केसनि सेक्सनखौ होआखै। बबे पुलिस स्टेसनाव केस जाबसिनजानायमोन बेखौबो होआखै, बबे जिल्लानिमोन बेखौबो होआखै। बेनिखायनो गोदानै सानबा टाइम होफिननाय जाबाय। बे सानबानि गेजेराव होफैनो थाखाय खावलायबाय। बेजों लोगोसे दिनै आं जोंनि मिडियाखौ स्पेसियेलि बर' मिडियाखौ हामबाय होनदों। नोंथांमोना गोबां जोंनो हेफाजाब होदों। आरोबाव नोंथांमोननि मिडियानिजोंनो मोनसे खावलायबावनो नागिरदों। एबसु मुभमेन्टनि समाव आरो एनडिपि मुभमेन्टनि समाव थामहिनबा बर'लेण्ड मुभमेन्ट आरो बड'लेण्ड मुभमेन्टनि टाइमाव जायफ्रा मुंख्लं जालांबाय, बे मुंख्लं जानायफोराबो न'खरफोराबो जुदियोब्ला सोरनाबा थालांदोंब्ला होनो बा बावगारलांदोंब्ला होखानायखौ आं बुङाखै, होखानायखौ होनानै नोंथांमोना जोंखौ डिस्टार्ब खालामनो नांला। जायफ्रा होआखै होननानै बा मिथियालासिनो दङ बा होआलासिनो दङ बिथांमोनखौ बे मार्टियार्स फेमिलिनि लिस्टखौबो एक्सटेनसन जानायनि खुनु राहा गैला। जों सानबा बा खोब मेक्सिमाम होथारबा जों 6 दिन होनो हागोन। मानोना जोंबो माखासे टेकनिकेलि खामानि मावनो गोनां जायो। ओंखायनो जोंनियावहाय ओरैबायदि खालामनो हायो। दा हमना ला मोनफ्रोमबो हालामावनो फरायसा आफादनि अफिसफोर दङ। मोनफ्रोमबो हालामावनो जोंनि एक्स एनडिपि वर्कारफोर दङ। बिथांमोना फैनो नांलाया, वाट्सएपनि गेजेरजों बर' फरायसा आफादनाव होबाबो जागोन बा जोंनियाव हरब्लाबो जागोन। जिखुनु लिडारनियाव जों बेखौ बे सानबानि गेजेराव साफ्रोमबो फैनायाबोथ' उसुबिदा। बहाबा कार्बि आंलंआव थानानै आरो नागालेण्डआव थानानै फैनायाथ' उसुबिदा। बिनि थाखाय फैयाबासेनो हरबाबो जागोन होननानै जों खावलायबाय। बेनिफ्राय माखासे जोंनाव केस दंबावो। बे केसा जादों इनसाइड स्टेट, आसामनि सिङाव केसफोर, आउटसाइड स्टेट जेरै नागालेण्ड, मणिपुर, मिज'राम, त्रिपुरा बा मेघालया, नर्थ बेंगलाव बेफोराव थानाय केसफोरखौबो जायहा दङ बे सानबानि गेजेरावनो होफैनो थाखाय खावलायनाय थाबाय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों। आरोबाव मोनसे खावलायबावदों। दिनै जोंनियाव एनडिपिनि केसाव इनभल्भ जानानै जा 18 सा भुटानाव दङ, सासे एनडिपिनिफ्राय एरखेनानै लामा आन्दायनानै म्यानमाराव थाबोदों। बेफोरबायदिनो बहाबा नेपालफ्राव जेल जानायफोर दङ नामा बा बांलादेशफ्राव जेल जानायफोर दङ नामा, बे रिपर्टखौ जोङो दाबो मोजाङै कालेक्सन खालामजोबनो हायाखै। दा भुटानाव जोंनाव 18 सा दङ, बेखौ जोङो कनफार्म जाबाय। बाखि नेसनाव थानायखौ जोङो मिथियाखै। सोरबा न'खरा बेवहाय माने मिथिहोनो बावनानै दङब्ला बेखौबो मिथिहरनो थाखाय जोंनिफ्राय नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै फोरमायहरनाय थाबाय। सार दासिमखौ मिथिनो थाखाय ओरैनो गोरलैयैनो मिथिखायो। मानोना बिथाङा आगोलनिफ्रायनो जायहा केस जाखादों केसनि सेक्सना बिनाव थाखायो। आरो बिथांनाव केसनि सेक्सना जुदि गोमाबायब्ला उकिल हमनानै
सानसेनि गेजेरावनो बख'नो हायो बख'नानै हरनो हायो। केसाथ' बेयावथ' राङारि अनसुंथाइनि गोनांथि गैया मानोना केसखौ जोङो 31 नैबे बोहैथि दाननि 31 थारिखनि गेजेरावनो जोङो फोजोबनायनि थांखि लाबाय। गतिके नंखायनो जोङो माखासे टेकनिकेलि खामानि मावनांगौ थायोखाय बेखौ जों सप्तासे टाइम होनाय जाबाय। सानबाबा मेक्सिमाम सप्तासे जों हमनो बारायनो हागोन बारायथारब्लाबो जों सप्तासे बिनि थाखायनो होनो गोसो जायाखै मानोना सप्तासे होनोब्ला 10-12 दिन खालामनो नागिरो मानसिफ्रा। नंखायनो सप्तासेनि गेजेरावनो जों जुदि खामानिखौ मावाब्ला उनावहाय जों केस उइद्र' खालामनो आरो बिथांनाव केसनि सेक्सना जुदि गोमाबायब्ला उकिल हमनानै सानसेनि गेजेरावनो बख'नो हायो बख'नानै हरनो हायो। केसाथ' बेयावथ' राङारि अनसुंथाइनि गोनांथि गैया मानोना केसखौ जोङो 31 नैबे बोहैथि दाननि 31 थारिखनि गेजेरावनो जोङो फोजोबनायनि थांखि लाबाय। गतिके नंखायनो जोङो माखासे टेकनिकेलि खामानि मावनांगौ थायोखाय बेखौ जों सप्तासे टाइम होनाय जाबाय। सानबाबा मेक्सिमाम सप्तासे जों हमनो बारायनो हागोन बारायथारब्लाबो जों सप्तासे बिनि थाखायनो होनो गोसो जायाखै मानोना सप्तासे होनोब्ला 10-12 दिन खालामनो नागिरो मानसिफ्रा। नंखायनो सप्तासेनि गेजेरावनो जों जुदि खामानिखौ मावाब्ला उनावहाय जों केस उइद्र' खालामनाया जोंनि थाखाय गोब्राब जागोन आरो बे केस उइद्र' खालामनाया पार्सनेलि जागोन बेवहाय एबसु आरो एबसुनि मुङाव केस जानाय आगुनि जाय केस गोनांफोर बा एनडिबिनि मुङाव जाय माने केस जानाय आगोलनि वार्कारफोर बिथांमोना जोंखौ जेन उनाव ब्लेम दा खालामथों बेनि थाखायनो बेखिनि खाबुखौ होफिननाय जादों। सार हाइनेस नन हाइनेस केसनि एनडिबि होनांगौ फारागथिया मोनफ्रोमबो हाइनेस नन हाइनेस केसखौ उइद्र' खालामगोन गभर्नमेन्ट अफ इन्डियाया बेखौ जोंनो एसुरेन्स होदों। खिन्थु बिदि होननानै जोङो मिडियानि गेजेरजों माबायदि हाइनेस केस नन हाइनेस केसखौ उइद्र' खालामगोन जोङो सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थाखादों। माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिराखै खिन्थु इट्स एन्ड एभ्रि केसेस उइल बि उइद्र'।